বিদ্যুৎ বিভাগ মুর্দাবাদ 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 এই আইন না চলিব না চলিব না চলিব এই আইন বাতিল করো বাতিল করো বাতিল করো এই আইন বাতিল করো বাতিল করো বাতিল করো অসম সরকার হায় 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 जोबोद दुखु गोनांनि बाथ्रा दिनै जे कमार्शियेल बानायनांगौ होनदों दा जोंनि मिटारनिफ्राय जोङो मामा खायो जोङो अलरेडि मामा बिल होखायो बे बिल होनानै आरो उनाव मोनसे आरो गोदान लाफिननांगौब्ला जों बोरै जानांगौ जों दिनै आसाम सरकार हेमन्त बिश्व शर्मा आरो बिटिसि सरकार प्रमद बर' सारखौ मोनसे खावलायनो सानो दे बे आयेनखौ बातिल खालामनांगौ जोङो दिनै थथ'आलाफोरा बे एसे एनै फैसा खामायनायजों गथ' गथाय फोरोंनाय आरो बेटारि बायनाय 6 मासनि 6 दाननि गेजेरावनो जोङो बेटारि सोलायनांगौ आरो रेजिस्ट्रेसन खालामनांगौ आरो मुलि तुलिनि खोथा दं गथ' गथाय फोरोंनायनि खोथा दं जों बेबादि जों बोरै हानो दा बिनिखायनो बे आयेनखौ बातिल खालामनांगौ नङाब्ला जों गासिबो थथ'आलाफ्रा जेसेबां दं जों साब डिभिजन गसाइगाव सिभिल साब डिभिजनाव नङाब्ला गुवाहाटीयाव जों मोनसे धरना खालामनायनि थांखि लानांगौ जानानै फैदों जोङो दिनै सानसेयाव 200-300ल' खामायनो हायो दा बेनि बेलायावनो जोङो जुदि आरो गोदानै कमार्शियेल लाइन बानायबावनांगौब्ला जों बोरै सोलिनो जोङो सोरबाया बन्दन लानानै सोरबाया सना रुफा आरो सोरबाया मोसौ मोसा फाननानै बे टट' गारिखौ बायदों दा जोङो फाइनान्सआव हरनो ना बे गथ' गथायखौ फोरोंनो ना बिल होनो दा बियो गनायजाथाव नङा दा बिनिखायनो बे आसाम सरकारा बेखौ हेमन्त बिश्व शर्माया बेखौ उथायनानै लानांगौ नङाब्ला जोङो गोख्रोङै आन्दलन खालामनायनि थांखि लानांगौ जागोन।